Aja जोंना मा बारनो नागिरदोंब्रा खामानि दसेनो दे बा बेखौ बारसिन नामा ओइ बा आयै आयै आखाइ खबदो बिबिया आखाइ खबदो ओहो ओइया बा आरोबाव बा आरोबावनो र' जसावनो बारबायलै बियो हैया आर्मि ट्रेनिं ना आजा दे सिखारदो पुलिस पुलिससोनो पुलिससो ट्रेनिं होदों दे बारलाय गाहायाव बारनो हागोन ने हाखायोना आरोबाव हैद जाबाय खोमा दे होनबा मासेल' बारदो दै ओं मोनसे दे स्ल' मसन थांलायो माथो गोलैखायोसो ओं आर्मिया बिदिसो गोलैखानो रोंनांगौ पुलिससो नामा थाबायनाया आखाया